हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जबनि स्लाव बरना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसन बिनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय जोङो मा सिलेबासखौ फरायनांगौ मा साबजेक्टनि सायाव जोङो फरायनांगौ आं बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैनायाव जोंहा मा सिलेबासनि सायाव फरायनांगौ बेखौ होनाय गैया दा बिनिखायनो नोंथांमोना माने हमनो हायाखै आरो बबे सिलेबासखौ जोङो फरायनांगौ बबे टपिकनि सायाव फरायनांगौ बिनि बागै नोंथांमोना गोबाङानो माने सोंहरबाय थानायनि थाखाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै गिबियावनो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि माबाखौ इम्परटेन्ट कुइसनखौ आं भिडिअ लाबोगोन नालाय नोंथांमोना मोनबाय थानो हायो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोना मा खालाम आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाखौ आं खोन्थाहरनो बावदों जोंहा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय एप्लाइनि लास्ट डेटखौ एक्सटेन्ड खालामनाय जाबाय लास्ट डेटआ जोंहा दायो 7 जुनसिमहालागै जाबाय नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो एप्लाइ खालामाखैबा जुननि 7 तारिखनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बानायनानै गोख्रै नोंथांमोना बानायबानो जाबाय आं नोंथांमोननो लोगोफोर भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे इम्परटेन्ट वेबसाइटनि लिंक होनानै दोनदों नोंथांमोना थांबानो जाबाय बे बड' जब निउस चेनेलनि अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय फैनांगोन बे नोंनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि सिलेबासखौ नायनो थाखाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा बेहाय रिटेन एग्जाम जागोन गिबियावनो बे रिटेन एग्जामाव जोंहा अबजेक्टिभ टाइपनि जागोन एग्जामा दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन नै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 सिलेबासनि थाखाय जोंहा बे बेसिक इंलिशबो दङ दा बे बेसिक इंलिशनि सिङावनो जोंहा मानि सायाव कुइसन फैनो हागौ बेहाय नोंथांमोननो आङो लिरनानै दोनदों नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय सिनोनिम्स एन्टोनिम्स दङ प्रिपोजिशन दङ बेफोरखौ नोंथांमोना एसे मोजाङै गावबागावनो बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै कपिफोराव लिरनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बे टपिक वाइज नोंथांमोना फरायबानो जाबाय बेसिक इंलिशनि थाखाय आरो बेजों लोगोसे जोंहा दङ रिजनिंबो फैगोन बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय मोननैनि थाखायबो जोंहा एखेयानो दै बे सिलेबासा रिजनिंनि सायाव जोंहा कुइसन फैगोन नालाय दा बिनि सिङाव मा टपिकनि सायाव फैगोन कुइसना बेखौ बेयाव होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना नायफैनो नांगोन दा बिनिफ्राय जोंहा जेनेरेल नलेज फैगोन दै जेनेरेल नलेजआ जोंहा मा फैगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानो हिस्ट'रि अफ इन्डिया जोंहा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रियाव बांसिनानो जोंहा इन्डियान हिस्ट'रिनि बागै कुइसना फैयो दै सिगाङावबो आं सिगांनि कुइसनफोरखौ आं नायनायाव नुनो मोन्दों जोंहा इन्डियान हिस्ट'रिनि बागै गोबां कुइसन फैदों दा बेनिखायनो नोंथांमोना एसे गोसो होनानै फरायबानो जाबाय इन्डियान हिस्ट'रिनि बागै जिअ'ग्राफि बिनि बागैबो कुइसना फैखागोनखा बेहाय जेनेरेल साइन्स दङ जेरै अथर्स दङ इम्परटेन्ट बुक्स दङ नों इम्परटेन्ट बुक्स होनोबा जेनेबा फेमास माने मुंदांखा बे बुक्सफोरखौ सोर लिरनाय बेफोरनि माने गोबां कुइसन फैयो बेखौ नोंथांमोना एसे नायबानो जाबाय इम्परटेन्ट माने मुंदांखा बुकफोरखौ एसे नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय माने अनलाइन नोंथांमोना इउटुबफोरावनो नायनो हागोन जेरै मोनसे खोथाबाव कारेन्ट एफेयार्स बेथ' फैखागोनखा इन्टारनेसनेल एन्ड नेसनेल अर्गानाइजेसन जेरै इन्टारनेसनेल होनोबा हु UN बेफोरनि माने इम्परटेन्ट अर्गानाइजेसननि हेडक्वार्टार्सफ्रा बहा दङ माला गायसनजानाय बेफोरखौ एसे मोजाङै नायबानो जाबाय सोर दैदेनगिरिया बेफोरखौ एसे नोंथांमोना नायनांगोन बिनिफ्राय जोंहा नलेज अफ आसाम बेथ' जोबोद इम्परटेन्ट खोथा जोंहा आसाम हिस्ट'रिनि बेखौथ' नोंथांमोना फरायखानांगोन आसाम हिस्ट'रिखौ लिटारेचार अफ आसाम बेखौ नोंथांमोना नायनांगोन जिअ'ग्राफि अफ आसाम बेखौ नायनांगोन बिनिफ्राय आसामनि जोंहा बे कारेन्ट एफेयार्स बेयो जोंहा कुइसना फैगोन दा बेनिखायनो जोबोद इम्परटेन्ट आरो बे आसामनिखौ नोंथांमोना एसे मोजाङै नायबानो जाबाय इन्डियान हिस्ट'रि बेखौ एसे मोजाङै नाय आसाम हिस्ट'रि बेखौ मोजाङै नाय माने गासिबो इम्परटेन्ट आरो ओमफ्राय बांसिन कुइसन फैनाया जोंहा बे इन्डियान हिस्ट'रि आसाम हिस्ट'रिनि बांसिन कुइसन फैयो जिअ'ग्राफि इन्डियान जिअ'ग्राफि बिनिफ्रायबो बांसिन कुइसन फैयो बिनिफ्राय जिअ'ग्राफि अफ आसाम बिनिफ्राय बांसिन फैगोन ओमफ्राय कारेन्ट एफेयार्स दा बिनिफ्राय फैदो जोंहा एप्टिट्युडबो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै टाइम एन्ड डिसटेन्स एभारेज सिम्पल इन्ट्रेस्ट एरियास बेफोरखौ नोंथांमोना नायजोबनांगोन दै बेखौ नोंथांमोना लिरनानै फरायबानो जाबाय टपिक वाइज बिनिफ्राय जोंहा लोगोफोर बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि सिङावनो जोंहा माखासे भेकेन्सिफोर दङ बेलेग माखासे भेकेन्सि माने जोंहा बे कम्पिउटार नलेजनि सायावबो कुइसन फैगोन आरो माखासे पस्टनि थाखाय माखासे साख्रिनि थाखाय बे नोंथांमोना बेनि थाखाय मा फरायनांगोन बे आं लिरनानै होदों इनपुट आउटपुट डिभाइस MS विन्ड'ज कनसेप्ट अफ मेम'रि MS एक्सेल MS पावारपइन्ट बेफोरखौ नोंथांमोना फरायनांगोन आरो माखासे साख्रिनि थाखाय जेरै जायफोर नोंथांमोना माने कम्पिउटार सार्टिफिकेट दङ ग्रेजुवेसन पास जानानै नोंथांमोना जुदि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बेफोर माखासे पस्टनि थाखाय बेखौ नोंथांमोना फरायनांगोन आरो बेजों लोगोसे मोनसे इम्परटेन्ट खोथाबाव गोनांथार खोथाबाव
जोंहा बे जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानानै बे ग्रेड 3 नि साख्रिखौ एप्लाइ खालामदों नोंथांमोननि थाखाय माखासे साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय जोंहा बे एग्जामा एसे बेलेग जागोन आरो जायफोर नोंथांमोना माने ग्रेजुएसन पास ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट दं नोंथांमोननि बे एग्जामा बेलेग जागोन आरो माने बेलेग क्वालिफिकेशननि थाखाय एग्जामा बेलेग जागोन जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै ड्राइभिं लाइसेन्स दङ नोंथांमोननि थाखाय एग्जामा बेलेग जागोन बेजों लोगोसे जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखाय एग्जामा बेलेग जागोन फरायनायनि सायाव जोंहा माने माखासे पस्टनि थाखाय एग्जामा बेलेग जागोन आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहाथ' बे एग्जामखौ बर'आव होनो मोनगोन नालाय नोंथांमोनाथ' एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव बयबो माने गासिबो बड'खौनो सेलेक्ट खालामदों जानांगौ बड'खौनो नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन माने बे रिजनिंफोर कुइसन फैयोबा जोङो माने मोजाङै हमनो हायो आरो बुजिनो हायो गावनि रावआवनो जायो नालाय दा एग्जामखौ जोङो मोजाङै होनो हायो इंलिसाबोथ' थाखागोन कुइसना अब्लाबो माने बड'आव फैयोबा माने जोङो गावनि राव जानायनि थाखाय मोजांसिन कुइसनखौ बुजिनो हायो आरो बिनि थाखाय जोङो एन्सार होनो थाखायबो एसे इजि जायो दा बेनिखायनो नोंथांमोना आसा खालामदों आङो नोंथांमोना बयबो बड'खौनो सेलेक्ट खालामदों होननानै लोगोफोर बे भिडिअ'आ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे सिलेबासनि बागै लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय बे अफिसियेलि माने फैनाय नङा माने आं बेखौ सिगांनि एग्जामफोरखौ नायनानैसो आं बे सिलेबासखौ बानायनाय जादों जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि सिगांनि एग्जामफ्राव माबायदि फैनाय आं बेखौ नायनानैसो बे सिलेबासखौ बानायनाय जादों आरो एसे उनावहाय जुदि बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय जुदि अफिसियेलि माबा फैयोबा नटिफिकेसन फैयोबा जेनेबा सिलेबासनि सायाव माबाफोर नटिस फैयोबा आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थाहरफिनगोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा नाथायबा बे आं जाखिनि दायो होदोंना बियो इम्परटेन्ट नोंथांमोना बिनि सायाव दायो फरायथ'नो हागोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो माखासे गोनांथार कुइसन लाबोगोन बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों